वाव लोगोफोर जों मोनफैमारबाय दानाव वाव वाव जोबोद मोजां नांदों आरोना मोनफैनानै वाव थान्दा थान्दा दिनैसो फार्स्ट मोनफैनाय गोजौनिफ्राय दै बोहैलायनाय दिनैसो बरियानो थारदों माथो वाव जों दिनै माने दा खान्थिलांसोआव थांनो ओंखारदों आरोना लामाखौबो माने क्लियारै मिथिया जों माने खनसेबो थांफेराखै आरोना खोनादोंसो बे खान्थिलांसो होननाया मोनसे समाव जोबोद दावराव जादोंमोन ना बे जायगायाव जों थांनाय माने जोंनाबो दिनैसो फार्स्ट आरोना स' नोंथांमोननो आं मोजाङै दिन्थिनो नाजागोन ना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लामाफोरखौ नाय लोगोफोर लामा जिं जिं हाजो माने जोबोद समायना माने सोमखोर माने नेचारा माने जोबोद मोजां आरोना लामायावथ' नै माने बेहाय अमा बेदर फानगासिनो दं कार्बिफोर गोजा दै बे साइडआव कार्बिफोर दं माने बर'फोरबो दं आरोना होमबाबो भाषा रोङा माने मोजाङै भाषा रोङा बै नगैनिया इदि होनोना बे जाथिया दं आरो बेहाय माने बर'बाबो माने बर' रायज्लायनो रोङा मोजाङै बिसोर दं होमबाबो माने बे जराव कार्बिफोरा बांसिन ओमफ्राय लामा जिं जिं नाय गासिबो माने वाव जोबोद मोजां नाङो आरोना फैबा माने गासिबो लामा जिं जिं हाजो ओमफ्राय माने नेचारानो माने जोबोद मोजां नाङो आरोना गोसोखौ जोबोद मोजां नांहोयो औ नायदो लोगोफोरनि खाथि खाथियावनो माने हाजो दं आरोना जोबोद मोजां नांखायो औ लोगोफोर नै लामायाव माने एसेबां गिदिर नङा आरोना बे सिंनि लामा जाहैबायना एसेबां मेन रडबो नङा जाहैबाय स' लोगोफोर जोबोद मोजां जागोन आरोना ब्लगा आं सानो नोंथांमोना नायलांबानो जाबाय बरिया केमेरा खेबनांगौनो बेखौ र' केमेरा खेबनि र' जाबाय दै लोगोफोर बिजाबो हाजो जों मोनसिगोन बे दै गबोनाय जायगाखौ खान्थिलांस' होनोना बेखौ जों नै दाना मोनफैबाय आरोना जों मिन्थियाखैमोन ना माबायदि ओमफ्राय जों मोनफैयाखै बायदि नांदोंमोन ओमफ्राय नै जा जों मोनफैबाय माने बेहाय बाइक स्टेन्ड गारि स्टेन्ड आरोना बेहाय गारिफोर दोनो मानसिफोरा दा माने एसां फैथ'वाखै आरोना जों फैनाया माने दा टाइमाव जों मोनफैनाया बेहाय माने 11था जादों आरोना 11था बांसिन फैयानो माने 1टा 2टाबा माने जा मानसि जाफैखायोनो बेहाय नायलांदो बे फार्स्ट गेट आरोना आरो मोनबावगोन नायलांबाय था नोंथांमोनाबो थाबायना थांनांगौ हाजोखौ नायदो हाजोखौ लामायानो ओमफ्राय थांफानांगौ खस्थ'थार माने दै गनाय जायगाया सिङाव हाबलांनांगौ माने जों गारिखौ एसे बाहेरायाव दोननानै ओमफ्राय जों सिङाव हाबलांबासो बेखौ मोनो आरोना नै लामाया जाबादि समायनाखा हाजो सेर सेर थांगासिनो दं जों दाबो मोनहैथ'वाखै मोनहैसिगोन नै सफैथारबाय नै सासेया गाखोनो हालानो खारसो नागिरबाय जा गोजौखा नै बरियाखा भिउआ नै दै थांगासिनो दं जा सेर सेर निजोरा लोगोफोर जों थारैनो मोनफैमारबाय नायदो
लोगोफोर जों दाना फैबाय आरोना न'आव जों बेहाय 11 बाजियाव थांदोंमोन 11 बाजियाव थांनानै जों दा जोंना 2:30 जाबाय आरोना दा टाइमा दा जों फैनाय टाइमा जोबोद मोजां नांदों आरोना बेहाय थांनानै जेरैथिंबो हाजो आरो गोजौनिफ्राय दै गबोनायजों जोबोद मोजां नांदों माबा मोनसे दोखो जानानै थायोबा माने बेहाय थांबा आंनि आन्दासाव माने जोबोद मोजां मोनगोन आरोना देहाखौ माने जोबोद गोजोननाय मोनगोन जेरैथिंबो माने नायबा हाजो वाव जोबोद समायना दैयाबो जा साफाखा आरोना दैयाबो स' लोगोफोर बेयो आंनि गिबि खेब ब्लग भिडिअ'मोन स' नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां नांबोला प्लिज हाजासे शेयार खालामदो बे कार्बि आंलंनि खान्थिलांसो आरोना आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो दा अके लोगोफोर बाय बाय